बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस नोंथांमोननि साख्रिया जासिगोनलाय थाबैनो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननाय जासिगोन स' बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल मेसेन्जार एपिआरअ आरो लोगोसे गोबां रोखोमनि दङ स' बेयाव नोंथांमोना बे नटिसखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो माखासे अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै लानो हागोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा आसाम पुलिसनिफ्राय गोबां भेकेन्सि ओंखारगासिनो दङ आरो ओंखारबावगोन AVUB कनस्टेबलाव स' नोंथांमोना 10 पास HS पास AVUB आव एप्लाइ खालामनो हागोन आरो बे रेलिया थाबैनो जागोन आरो नोंथांमोना साख्रि मोनगोन दा जायखिजाया जेसेबां साख्रि ओंखारदों 10 मेनि सिगां एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन होननानै बिथाङा सिमा बुंदोंमोन जेला अब्ला नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ दा लोगोफोर बेयाव माखासे रिटेन एग्जामा जादोंमोन नोंथांमोना बेयाव माखासे डिटेल्स मोनदोंमोन नै स' बेखौ नायनानै जोङो दानिया मोनसे गोदान अफिसियेल नटिस फैदों बे जाबाय मेसेन्जार दंमोन एपिआरअ दङमोन दा जों बे नटिसखौ डाउनलड खालामबा जों माखासे नटिसखौ मोननो हागोन दा बेयाव ओरैबादि नटिस बियो जायफ्रानोखि एग्जाम लिरदोंमोन नोंथांमोना क्वालिफाइड जाबावबाय अके भाइभा टेस्टनि थाखाय आरो बे भाइभा टेस्टआ नोंथांमोना जागायसिगोन बेनो जाबाय 2 मार्चनिफ्राय अके 2 मार्चनिफ्राय नोंथांमोना अनलि 5 मार्क्सनि भाइभा टेस्टखौ होनांगौ आरो बे एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन 24 फेब्रुवारि स' नोंथांमोना मोजां होबानो जाबाय भाइभा टेस्टखौहाय स' बिनिफ्राय मोजां होनानै नोंथांमोना बेनो फाइनाल लिस्ट ओंखारसिगोन आरो लोगोसे नोंथांमोना साख्रिया जासिगोनलाय दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां होयो आरो नोंथांमोना बे साख्रिखौहाय मोजाङै मोजां लानो हायो स' लोगोफोर बिनिफ्राय गोदान भेकेन्सि फैबावगोन गोदान भेकेन्सि फैयोब्ला आं नोंथांमोना आपडेटखौ होगोन स' बिनिफ्राय SSC कनस्टेबल फिजिकेल टेस्ट जासिगोन नोंथांमोना थाबैनो रिलिखौ होनो मोनसिगोन बेखायनो प्रेक्टिस खालामदो आरो एक्साइज कनस्टेबल जेल वार्डानाबो थाबैनो एडमिट मोनथारसिगोन आरो नोंथांमोना रेडि जादो रानिं खालामनो अके जाबाय आसाम पुलिसाव अके स' बिनिफ्राय AVNUB कनस्टेबल नोंथांमोना थाबैनो फैसिगोन एन्ड एक्साइज कनस्टेबल जेल वार्डाननि नोंथांमोननि रिलिया थाबैनो जाथारसिगोन बयबो रेडि जादो आरो लोगोसे नोंथांमोना आसाम फरेस्ट कनस्टेबलावबो थाबैनो साख्रि मोनगोन 10 मेनि सिगां मोननायनि चान्सआ दङ नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारा स' बेखायनो बयबो रेडि जादो आरो आसाम पुलिसनि AVNUB कनस्टेबल साख्रि ओंखारोब्ला स' नोंथांमोना आङो थाबैनो चेनेलाव होगोन आरो नोंथांमोना आपडेटखौ मोनखागोन स' बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे आपडेट नायबाय था जाहाथे नोंथांमोना इनफरमेसन मोननानै थाब थाब एप्लाइ खालामनो हायो एन्ड प्रेक्टिसखौ नोंथांमोना खालामनानै लानो हायो